Hello guys, this is Mixer Box. Hello nonton, welcome back to my YouTube channel. So nonton, दिनैनि भिडिअ'आ मानि सायाव जानो थांगासिनो दं टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै मिथिदोंआनो जानो हाखागौ नोंथांमोना। दा आं थांगासिनो दं। दा आं बेखौ खोन्थानानै लाग्रोनोसै सोरनि हाबा। बे हाबाया जाहानि मामानि आरोना। बियो थायो गुवाहाटीयाव, जाहानि आइनि फंबाय आरोना। दा बिनिनो हाबा दिनै। थ' एसां हायो आं दिनै नोंथांमोना सब देखायलांजोबगोन एसां हायो। नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो चेनेलाव गोदानबा थाब साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय। नै आं दा थांसै आरोना। दा थैंक यू सो माच नोंथांमोन। 30K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरोना आंना। जाय खालामदों जोबोद जोबोद धन्यबाद होननायसो जादों बे। दा नोंथांमोन नायलांबाय था, आं थांसै लोगो। 1 minute later. Berarti apa tuh ini? Nih, borai dong, aneh. Anda udah enggak? Hai Muktang. Lambai, dari dekat sini kan tuh. A few moments later. Hello for anda masih mama sonong dekai ini, nonton lambai ta, nih, ini bizar na songra, engkam krip baru ada sob songra, nih bisa fast dong orang orang orang, nih bisa labra songgas tuh anda lagi for, da fari dekai lang juga nang, nih lambai ta, nih bisa dali labra, bayi jangan engkam sob songgas tuh anda ke, nih. नायदो नोंथांमोना नायलांबाय था मामा ओंखामथ' इजा जाखांबाय जोंबो जाखांबाय दासो दानि बावैसो इलाय नै जोंना बिमामोना इलाय बिमाया बेनो आरोना आंना ओंखाम जाग्रा जायगाया बेनो इजा ना एवनो नागिरदों बरियानो ना होनाय जागोन आरोना नै ना फ्राय लोगोफोर बे जाखागोन आरोना दिनै हाबाया मामानि। A few moments later. Deh mama ya. Kalau gue berjenis best tuh jalan dong kan tuh. Video ke बानायलाबायाखै आं एबार बानायनो लोगोफोर दहाय आंथ' देखायखाबाय गेट सेटखौ दा जों माबा मोनसे बुस्थु लायदोंमोन मा होनोमोनलाय बेखौ थोरसि सुग्रा साबोन लायदोंमोन माने जों हाबलांफिनसै नोंथांमोननोबो देखायनोसै मामाखौ हिनजाव गोदान हौवा गोदानखौ नायदो गारिफोरा लोगोफोर इजा बेखौ नाय गेटआ सांगा बान्दों आरोना ओमफ्राय फटक लागोन बेनो जा भिउखौ नाय नोंथांमोना Be meter. Meternya angin. Umay hai. Mixer mi blog. Hayan.
Bajain lah. Guys, baja laj dong. Guys, this is mixer box. अभी हम शादी में है शादी ये है मिक्सर जावे तो खाली आपको रात एक बार खबर लगे कौन है ये लोग कहाँ से आते हैं guys, angni nama Petli. Asal deh nonga sampai bisa nudeng. Pasti bisa lari dengan bah. Neng ceng nang ke letter mana ni beri muntah. Letter mana na? Indonesia. Deh neng ceng mana? Letter mana ni beri mendeng apa? Mana ni ada? Irad mendeng past time mendeng live out bibem mendeng. Parti gayar na ekdom ke betkun jiska. Nahan le. Izin mana le? Asal deh kunjus na guys. Ani megon kenai nagan. Ori. Jual anak. Tuh. Này, ayo.
Dede, là đừng là đừng đó. Ôi, cái gì đây? Chúng tôi là khệ, chúng tôi nakar hot. Ôi, cái gì? Aku waktu ni kamu macam